তিনি पार्टी IPP नर अमो डिविजन बाय तैदुलजाक पांडानी चेयरमैन बरनगना गोमती डिस्ट्रिक्ट चेयरमैन बरनगना बिनय कुमार जमातिया तै पार्टी IPP प्रेसिडेंट ब्रजदयाल जमातिया तै MCC मुनिराम कलय सेक्रेटारी जेरी कलय तै CHC हबिचंद्र कलय IWFT मिलन देवी जमातिया तै अमथांसियां काइपे जत तिनिनि फाइमान जानाय आनि खाकसमा हामबाय आफार एक्चुअली तिनिनि जे प्रोग्राम नि एक सिद्धांत न जों तिनि साख्लायनाय 4 तारिख नवेम्बर काइसा सेंट्रल कमिटी बाय दागेजाक ऑल त्रिपुरा 8 डिस्ट्रिक्ट काइसा पार्टी IPP नि त्रिपुरा लैंड अवेयरनेस प्रोग्राम खालायजाक और जरावा पार्टी IPP तिनि ओमपी डिविजन गसै नाखा जे ओमपी प्लेग्राउंड खालायजाक नै गसै नाजाखा जों यासाक ना पार्टी IPP मेन उद्देश्य त्रिपुरा हानि त्रिपुरा सानो सिसारन बागै बनि आइडियोलॉजी एदि सेरकानो पिथक पूर्णांग रायजो खालायनानै बनि वान सकमानि जे त्रिपुरा सानि हामारिनो जों तबै फायनायनि बागै पार्टी IPP जों सारा त्रिपुरा रायजोनो प्रोग्राम सुनामजाखा आ प्रोग्राम चारवानि चारो तिसारनानि बागै जों तिनिनि शेष पार्टी ऑफिस नि तरफ थेगेनो जो तो ओमपी नगर नि बासिंदा रना गयनाय जे 4 तारिख नवेम्बर त्रिपुरा लैंड अवेयरनेस प्रोग्राम हाथाय दफानो हामजाक दंखाखलाय जातिनो हामजाक दंखाखलाय आ प्रोग्राम अवश्य बरक बांनाय अवश्य बरक बांगै जों ओमपी नगरनि तरफ थेगेनो जों दिल्लीव चिना आवाजनो जों फनो होनाय तांगे हमले चिनि बररक बेलाय नांकुमानि जराव जों तिनि त्रिपुरा लैंड मा सानो त्रिपुरा लैंड खाचिनि 19 जाति गोष्ठीनि अस्तित्वनि बागै त्रिपुरा लैंड दाबिनो चिनि थांङै दंनायनि बागै आ दाबिनि बागै जों दिनै हायनो हाय जों आंदोलन जों खालायनो दङ एबं खालायनो थांनाय अब काहिसिनि कबगमुं एबं नाय दंनाय सोशल मीडिया नाय दंनाय न नाय नायदि चिनि IPP नि जे डिमांड जे एडिसे लाखानो तैनि जों दाबि ताबो खाय दंख 16 बছर लागातार IPP तिनि आंदोलन खाय दङ चिन दाबि न तै चिनि दाबि अब कुसुं कुसुं थांङै दंनायनि दाबि न तै जों ताबो जरा जों खालाय दङ बरि बागै आं आसा खालायो त्रिपुरा जन जरा त्रिपुरा सारो 8 तारिख 4 तारिख बा 8 डिस्ट्रिक्ट गोबां बर' गथ'नाय एवं जत नगनाय IPP बुसुक दंख आबने एकटा परिचय जोंनाय एवं त्रिपुरा राज्य अब काचिनि चिनि नाहारमंग आबन परिचय सिमिया चिनि सानमंग चिनि लक्ष्य चिनि उद्देश्य बुसुक जरा IPP बिदिनो आंदोलन जाबे गलाय दं अब एकटा प्रमाण जों खालायना बागै जों 7 तारिख नवेम्बर जों कतर प्रोग्राम खालायनाय अवेयरनेस कैंपिंग ओमपीओ आसुकनो जों सिथां जत निखरानो खानाय दंनाय मीडिया सोशल मीडिया नाय दंनाय निरक नाय नायदि IPP नि नाहारमंग अब गोबैनो अब चिनि दाबिद अब नायजो दाबिनो तैनि जों आंदोलन खालाय थांनाय हिनि जों मानसौनो दिनै प्रेस जों साख्लाय हामबाय जतन